लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ मा जागोन आं बेखौ खोन्थाग्रोखानोसै। माने आङो दिनैहाय अदालगुरियाव थांनो नागिरदों। ओमफ्राय मानो थांनो नागिरदों आं बेखौबो खोन्थानोसै। नैबे आंनि ससमाया बे ससमानि ग्लासखौ सोलायनो थांनो नागिरदों। बोसोरसेयावनो सोलायनांगौमोननो ग्लासखौ, खिन्थु आंना लकडाउन जानानै सोलायनो मोनासै। बोसोरनै जाबाय। ओमफ्राय सोलायनांसिगोन आरोना। ओमफ्राय सोलायनो थांनो नागिरदों। बेखौनो आं भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांलाय। ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो फैदो अब्लालाय लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांसै। ओमफ्राय माबा भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो खोन्थाखानोसै दिनैनि भिडिअआ माने एसे मावनाय जासिगोन आरोना। माने आङो दिनै सेल्फि स्टिकबो लाबोनो बावगारबाय, ओमफ्राय गेम्बलबो लाबोनो बावगारबाय। आखाइजोंनो लालांबाय थानांसिगोन, उपाय गैला। लालांसै बिदिनो। आयौ माथो मा मोसाया गोलैबायलै। ओमफ्राय नै आं खर'खौ दिनै लोबदोंमोन ना, खानाया जा गाव जानानै फैखादों आंना नै। मा मैगं लाखो? मा मैगं लाखो? मैगं लालै नास्रायना लाबाय। फैदो अब्लालाय आं भिडिअखौ जागायलांसै। लोगोफोरा आङो कर'ना टेस्ट खालामजानो नेगासिनो। दैथ' नंगौ गिदो आङो। मेगन डक्टरनाव थांगासिनो मोनहैथारसिगोन। मानसि गैथारा नामालै दिनै? मानसि गैथारा ना? बेनोमोन दा? नुदोंनाखै? যদি গ্লাছটোতো লাগিবই, এইটোৰ কাৰণে মোৰ অলপ চিন্তা হৈ আছে। ৰাইটটোৰ কাৰণে। नै जोङो डक्टरनियावहाय हाबखांबाय। ओमफ्रायो दायो थांसै ससमा बानायनो थांलायनोसै। नायखांबाय मेगनखौ, मेगनाव बेसे खानिमार आंना, बहुतानो खानिमार। आंना लोगोफोर कर'ना टेस्ट खालामनायाव जाहा गिखाबायमोन। आयु कर'ना पजिटिभ मोनना होबा माबायदि जागोन होननानै जा गिखाबायमोन। थोर मावलायलायनायलै आङो सयथिबो। ओमफ्राय खालामखांनानैसो मोजां मोनबाय आङो, नेगेटिभ होननायावसो। जोंनि आसामाव कर'ना गैखालालै न'। जोंनि आसामनि कर'नाया बेलेग, जोंनि आसामनि बाहेरनि कर'नाया बेलेग न'। जोंनि आसामनि कर'नाखौ गिनांगौ खोथा गैया। गावबागाव केयार खालामबानो हामो। दै गुदुं लों, बाराद्राय थान्दा जानाङा, बाहायनाङा। गावबागाव देहाखौ केयार खालाम होनब्लानो जोंनि बे आसामनि कर'नाया बिदि बेखिनिखौ खालामब्लानो आसामनि कर'नाया जानो हाया आरोना। बेलेगनि बायदि नङा कर'नाया आसामनिया। गिसोनाय आङो आयु जाथाखैना। डक्टरनियाव फैबाथाय माबा मोनसे बेराम गोदोर जानाय बायदिसो मोनसै, बेखायनो फाइन बायले आं लोमजाबाबो। डक्टरनियाव फैनाया एसां देलायना फैनांगौ जाबायना होनबा, लिपस्टिक गोजा। सान्दुंआ बिराद गोसा बारलाय दिनै न'। नै जों दायो डक्टरनिफ्राय फैबाय, हस्पिटालनिफ्राय फैबाय। ओमफ्राय टाउनावहाय ससमा दखानाव थांनाय। ससमाखौ सोरनियाव बानायगोन? सिगां बानायनायनियावनो ससमा बानायनो थांलायनोसै, ग्लास सोलायनो, ससमानि ग्लास सोलायनो।
अदालगुरिया बिराद भिरलै नै बाजार दिनखायनो बाजार दिनाव फैफ्लांना लाबाय जोंबो बिराद भिर गारि गारि Reno. Hai, marah no hotel godan kerlaiko. Nabi Godan naman. apa ini? Basu laiko. Seleke di tukar sih ke pos nang jauh na. Gantha ka. Drain bone ba. Ya. Lama keluar ke lamba. Ya kain dong maba belek nuda. Sinai gua mana. Odalguri tahun ke senai nang lade nei Odalguri tahun maba. Sandung gosa nalah, sandung gosa moजां नुहुरदा. Odalguri tahun बेखिनिखौ मा होननानै बुंनो अदालगुरियानो ना गलमाया थाबाय बेखिनियासो Jonaki Chok. जनाकि चक नोंनि एलआइसि अफिसा होबाय आं देखायनो होनला बे गोजोन न' Dekinali. नैबेनो जाहा मुथुनि एलआइसि अफिसा Dekinali. ना मानो देखायनाङा सान्दुंआ मासि गोसा नै जों दायो अदालगुरिनिफ्राय न'आव थांफिनगासिनो माने रौतायावहाय आरो मोननैसो फिसा खामानि दंबावो रौतायावबो हाबलांसै ओमफ्राय थांसै न'आव जा गाव माबायदि बुस्थु दहाय आरो साइहिंआव मोजां नुयोमोन आरो दा साइहिंआव मोजां नुयो ससमाखौ ग्लास सोलायनानैसो मोजां मोनबाय आङो नै स्रां नुबाय दासो नै लोगोफोर आङो दाबो न'आव मोनफैयाखै बे अदालगुरि लामा होनब्लाथाय आङो अदालगुरि फैनो होनबाथाय बिराद खर' साखायो नै दिनैबो बिराद खर' साबाय आङो मानो बेबायदिथाय बे लामाया बेयाव फैबाथाय आंहा गेस्ट्रिक जानानै थांखायो लामानि थाखायनो गेस्ट्रिक जानानै बोरैबा गोबारसो मोनसुबाय आङो नायलाय जा बारल'खायो मबाइलानो दलरबो थाया भिडिअ लाबाबो अनजिया रागाजों सोदो लोगोफोर लामाखौ इमान गोदो उन्दैनिफ्रायनो नुनाय बे लामाखौ एकदमबारे बेनो बे दाबो सोलायनो रोङा नै बुरै जाफैलायबाय दाबो सोलायनो रोङा माला सोलायगोनथाय माला पाक्का जागोनथाय नायलाय माबायदि बारल'यो लोगोफोर नायलाय गारि सिङाव फैब्लाबो लाब गैया बाइकजों फैबाथ' आरो बुंनांलासो हाद्रायबो जानानै आइदि खर'फोरा साग्लुंजोबलाय आंना बिदिबाथाय बाइकजों फैबाथ' थैखावलायगोन खिथु बेद्रायजोबगोन आयौ माला मोजां जागोनथाय आं टिकेटार मोनबा बे लामाफोरखौ मालाबानो बावखांसिगौमोनलै खानायफोरानो गावज्रि जालाजोबो आइदै मा जाबावगोन बे संसाराव मेंजोब्बाय अयथासार अदालगुरिनिफ्राय फैफिनगासिनो नै लामा गाज्रिखौ मोनलायबाय नैबे बेखिनियालाय माहाय मोजांबावसो बेनिख्रुइ हामा लामाखौ बारबोबाय जोङो आरो बेखिनियाव दंना गैलाथाय गैलादां न' दंबावोसोना अदालगुरिनि लामाया माला मोजां जाबावगोनथाय ट्रेन फैदों नै ट्रेन बागफुराराथार ट्रेनाबो जाहा मुथुआना लोगोफोर दैफांसकनिफ्राय नास्रिना बायनानै लादों आंनो न'निफ्राय नास्रिना लांखानबायदोंमोन जाहा मालाय आइया नास्रिनाफोरखौ सेनाव नांनायफोरखौ सोमै दोनदोना ओमफ्राय आङो आइनाव बुंखालायबायमोन आङो दा न'आव थांब्ला नास्रिनाखौ माहाय लांगोन होननानै ओमफ्राय
लांगौमोन मुथुआ बायग्रायानो लाबाय आं लांला माथो न'निफ्राय न'निखौबो लाब्रा नाङालाय मानो आयु सान्दुंआ मासे गोसा नांदों हा मानो नै जों गारियावहाय थाव सोना लालायसै थावा जोब्बाय खोमा थावालाय मा जोबनो जोबाखै आं मोनसे जायगायाव बे मानसिखौ फोरों एक सफर है सुहाना यहाँ कल क्या हो किसने जाना बाय स्कुटियानो नामा 15 बोसोरबानो आङो स्कुटार सालायनाय होमबा आहा दाखालि फट'शुट खालामनाया बे फट'शुटखौबो लांफानांगौ रौतायावहाय लांफानोसै माबायदि नुदों नायसामसै माने मेम'रि खालामना दोनसै देनां बुरजाबा नायनोसै न' आनजि न' आङो भिडिअखौ फोजोबसै लोगोफोर आंना जा गोलावद्राय जाबाय भिडिअआ ओमफ्राय माने रौतायाव मा बायगोन मागोन बेफोरखौ आं खोन्थाबाय थालालै देखायबाय थाला आं भिडिअखौ फोजोबसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लासै बारलेवाथ' जाखानायला दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय